बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय तुक्राझार मिशन कम्पाउन्डआव लोगोफोर 99थि बोसोरसालिया BBCA नि एनुवेल जथुमा लोगोफोर बेयाव आंबो दान्दिसे बाहागो लाफैबाय आरो आङो बिनिनो एसे नोंथांमोननो भिडिअ आङो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर आरो दिनै जोंहा 7 तारिख फेब्रुवारि आरोना बिनिनो एसे बाहागो लाफैबाय बे बाहागो लाफैनायाव नैबेयाव माबायदि प्रग्रामफोर जादों आङो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन दे लोगोफोर आरो लोगोसे बिथांमोननि डेक'रेसन खालामनाय नैबे नुथायफोरखौ आङो दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर नायलांबाय था आंजों लोगोसे जोंहाथ' बैयो जाहैबाय नैबे जाहैबाय जोंहा मा होनना बुङो मेन खुलुमसालि न'नि गेट दा 99थि एनुवेल कनफारेन्स BBCA तुक्राझार डेट 6, 7 आरो 8 फेब्रुवारि गाबोननो जोबगोन आरो बे हाबाफारिया मैयानिफ्राय जागायनानै गाबोन जोबगोन आङो दिनै सुनिबार 7 फेब्रुवारि नैबे समाव आं दंफैयो बेनिफ्राय आङो नैबे सिङाव हाबबाय सिङाव हाबनानै जा नैबेयाव माखासे गोबां डेक'रेसन खालामदों बिथांमोना बे डेक'रेसननि भिडिअ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नैबेयाव जोंहा नै मा होनना बुङो बेखौ 10 आयगाखौ बिथांमोना बेयाव लिरनानै मोजाङै साजायदों आरोना दा 10 कमेन्डमेन्ट्स आरो नोंथांमोना फैयोब्ला नुनो मोनगोन आरो बिथांमोना एबार 99थि बोसोरसालिया खुंदों आरो बिथांमोना जाबाय फैबाय थानाय बोसोराव माने सेन्टेनारि जुबुलि खुंनो थांगासिनो दङ फैगोन बोसोराव 27आव नैबे सारनि लिडिंआवनो बेफोरो डेक'रेसना जाजोबदों आरोना सारानो जोंहा बिराद मा होनना बुङो गोसो होनानै मावबाय आरो मोजां फाइनाल महर होबाय सारनि नाजानायावनो जाजोबदों आरो बेफोरो गासिबो दिन्थिलांजोबगोन लोगोफोर नै एकदम मोजां साजायदों आरोना नैबेयाव नोंथांमोना फैनानै जिरायग्लांनोबो हागोन नै बिथिंनो जोंनिया टिमा नै सार सानै दङ आरो सासे सारा बबेथिं थांखोथाय जोंहा बिथाङा बिराद नायथिंदों सार सासेया नै बेयाव नै बेफोरबायदि साजायदों एकदम सिम्पोलैनो बिराद मोजां साजायदों आरो आरो नै नोंथांमोना फैनानै बेयाव जिरायग्लांनो हागोन नै जिरायग्राफोरा आरो नै बेफोराव जोंहा इसोरनि बायक'फोरखौ लिरनानै दोननाय जादों नै बिदि आं डेक'रेसनजों लोगोसे माखासे प्रग्रामफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नै बेयाव नै फुख्रि बनायदों नै वाटारफल नै बिराद मोजां नै बेयाव नाबो दोनदों बिथांमोना नै गल्डेन फिस कमलकाट ना बिदि आरो सिम्पोलैनो माने बिराद मोजां साजायो आरोना बिथांमोना बोसोरे आङो सिगांनि बोसोरफोरावबो फैदोंमोन नोंथांमोननो भिडिअ दिन्थिदों बिदिनो नोंथांमोननो बेनिफ्राय जोंहा फुंनि सेसनाथ' जोब्बाय दायो जानायनि सम बेनिफ्राय आरो बेलासे सेसन जागोन आरो बे बेलासे सेसननि भिडिअफोरखौबो आङो नोंथांमोननो प्रग्रामखौ दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर माने फुंनि समाव जोङो फैनाया एसे लेट जाफैबाय बेयाव जों फैब्ला प्रग्रामा अलरेडि जाबायमोन जोङो मेन स्पिचखौ आन्था जोङो मोनफैनो हादों बेनिखायनो आङो प्रग्रामनि भिडिअ नोंथांमोननो बेफोरबायदि फुरा दिन्थिनो हाला खिन्थु नैबे बेलासे समनिखौ आङो गुवारै दिन्थिनो नाजागोन आरोना नै बेखौ बनायनायाव सानथाम लादों नै वाव टेकनिकआ मा टेकनिक दङ बेयाव मोजां बनायदों बेखौ नै बेनिफ्राय आरो नै बिथिं मैखुन बिदि मैखुन बनायदों बे जाहैबाय खादानि
औ नै जोंहा 99 ना एबार 99थि बोसोरसालिया जथुमा बेखौ दिन्थिबाय आरोना बिथांमोना बेनिफ्राय एनुवेल कनफारेन्स BBCA तुक्राझार माने बोसोरसे दंबावो सेन्टेनारि खुंनो थाखाय जोंहा फैगोन 2027 आव बिथांमोना 100 बोसोर जासिगोन आरोना बिनिनो आरो बिथांमोना सेन्टेनारि खुंनो साखाफारा जागासिनो आरोना फैगोन बोसोरावबो बाहागो लानो नाजागोन दे लादो फटक लादो नोंस्रा भिडिअ लादो औ औ फुलबागानाव थायो गारि गंसे इसोरा होबाय बेनो औ गिदिर गारि होनाय जाबाय नै बिसासि माहाजोनथार आरो माहाजोन न'खर बेखौ दिन्थिनाय जादों आरो ना चिरांनि गारि नाम्बारा AS 26 होबायना चिरांनि बर' न'खर आरो बे मोनसे फेमिलि बेखौ दिन्थिदों आरो बेनिफ्राय दख'राफोरनि आरो आनसलिक खैथा दख'रा दङ जोंहा थाइखाजरा दख'रानि नैबे फ्लेग आरोना ओमफ्राय आरो मोनसे जाबाय तुक्राझार दख'रा बर' फोथार दख'रा बेनिफ्राय आरो बिथिं आमथेखा दख'रा नैबे जाबाय आमथेखा बेनिफ्राय नैबे जाबाय मेन BBCA नि गेजेराव थाबाय BBCA बेनिफ्राय जोंहा नै बिथिं जाहैबाय जनाय दख'रा बेनिफ्राय आरो बिथिं ढेकियाजुलि दख'राबो दङ क'क्राझार बामुनगाव गासै 1 2 3 4 5 6 7 8 8टा दख'राजों माने BBCA माने जेरै जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सना गासै 11टा दख'राजों मोनसे BBC जायो आरो बिथांमोननिया जाहैबाय 8टा दख'राजों BBCA बे BBCनि सिङावहाय गासै 8टा दख'राजों लोगो नांनानै मोनसे BBC जाबाय आरोना दे लोगोफोर अब्ला आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नायलांबाय था नै नादिमोना भलन्टियार्स जानानै हाबाफारिखौ बिराद मेहेरगोनां आरो डिसिप्लिन खालामदों आरो नानिमोना इसोरा आशीर्बाद होगोन बोर होगोन नोंसोरखौ मिथिबाय फरायबाय थानायसो दा ना मोजां फरायदो आरो नोंथांमोननि बेयाव जे भलन्टियार्स जाफैनाय बियो गेदेर इसोरनि आशीर्बाद गोनां जागोनलै मिथिबाय ना मोजां गोसो होना फराय मा गामिनि नानिमोना दादगारि हा बरफोथार एरियानि दे लोगो मोनना मोजां नांबाय नानियालाय दे गोजोननाय थाबाय लोगो मोननानै आरो अन्थायाव इजराइलआ सानसेखालि दै गांदोंमोन बेखौनो मसेसआ इसोरा बिथोन बायदि लावथिजों बुदों बे हाजोनिफ्राय दै अन्थाइनिफ्राय दै ओंखारनाय जादों बेखौ जों बे पिक्चारखौ खालामनाय जादों गासिबो मिनिं दंजोबो आरो बेयाव बेखौ मा होनना बुङो जोंहा गोथार बाइबेलनि माबाफोरखौ लानानै बेखौ मोनसे दिन्थिफुंनाय जाजोबदों आरोना इसोरानो बुंलांखानाय आरो मावखालांनाय खामानिफोरखौनो बेखौ दिन्थिफुंनाय जादों आरो ना मोजां नांबाय औ नैबे सेल्फि पइन्ट बनायना होनाय जाबाय आरो बेखौ ना मोजां नांदों ओमफ्राय आदानि दैदेननायावनो जादों बे डेक'रेसनफोरा न नामा मा नाममोन सारनिया हा सुबिर बसुमतारी आं बे BBCनि एभान्जेलिस्ट नुबाय थादों आं सारखौ भिडिअ'आव बिदिनो सोरबा रिल्सआव होदों ना फेसबुकफोराव होदों नुबाय थादों आरो दिनै लोगो मोनबाय लोगो मोननानै एकदम गोजोनसिननाय थाबायना सार आरो फैगोन बोसोराव जोंहा सेन्टेनारियावथ' आरो बांसिन मोजां खालामनो नाजानांगोन बेनिखायनो सारनि दायथ'आवनो थागोन दा दे अब्लानो सार उनाव लोगो मोनगोन आरो जोंना टिमा नै बिथांमोनानो मसेसखौ बोराबदोंमोन मानो दैखौ जों मोनलोंदिया अन्थायाव बु ओमफ्राय दै गदों बिनि मिनिंखौ खालामनाय जादों जों बेखौ गोजाम रुदायनि जोंहा नै BBCA-नि इउथफोरा फैबाय थानाय जि सेन्टेनारि जुबुलि बिथांमोना 2027 आव सेन्टेनारि जागोन बिनि माने इउथ्सफोरा माखासे मा होनना बुङो टि-शार्टफोर बनायनानै बिथांमोना नैबेयाव फानदों आरोना आंबो गांसे लानोसै
नै बिदि टि सार्टजों लोगोसे गुबुन आरो माबाफोर दङ नामा बेखौ नायनो र' माने 2027आव सेन्टेनारि जुबुलि जागोन ना बेनि थाखाय इयुथआ नैबेफोरखौ टि सार्टफोरखौ बनायनानै फानदों आरो ना गांसे लानोसै आंबो जुबुलिनि नामाव आं गुफुरसो लानोसै ब्रादार गुफुर एम साइजनि गुफुर टि सार्टलाय गोबां होंगो दोंगो गाबोनबाथ' थोनाय नङा बियो गाबोनथ' गोबां मानसि जागोन नालाय गोबां बायफैगोन